सही राग है बांधे रख ले अरे सारे दिलो डिस्टर्ब करे जे अरे समा आं दुगैनो मोनाखै लोगोफोर नै ओमफ्राय बिदा आरो बिनानाव सानैया मिगि जाहैलायनो बेबायदि खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मर्निंनिफ्राय स्टार्ट खालामबाय ओमफ्राय खामानियालाय बिदिनोसै अखा हादोंना सामफ्रामबो अखायानोसै माइरं एसे जावनांगौ माइरं एसे जावनानै लानो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों मा मा सेयार खालामलांनो हायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिदिब्ला थुबाय थादो आंजों लोगोसे माइरं जावैनि सिगां आलु एवनानै लाग्रोदों आलु भाजा आंना खेबसेनो पियास बानलु हाखानानै खेबसे जमासो होयो आलु भाजा लोगोफोर दायो आङो माइरंखौ जावनो लाबोबाय ओमफ्राय उनावहाय खर'खौ माजों खाथुमदों आंनि सादोरजोंसो खाथ'बाय मानो होनब्ला मैया आं बिसिना प्रसाद जानायाव जोमलांदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय प्लास सुनांगौ आरोना बियो बिनि थाखायनो ओमफ्राय खर' खाथुमनानै लाबाय आं खर'खौहाय आङो मैला खालामनो हाया मानो होनब्ला मैयासो खर' लोबथारदोंना आङो ओमफ्राय बार बार डाबल लोब्बाय थानो बायो आं खर'खौहाय मिनिमाम सानथाम सानब्रै थानानैसो लोबनो मोजां मोनो आङो एक्सुवेलि लोबखानो नाङाबो थाब थाब माइरङा एसेबांबो मैला नङा आरोना साफायानो जास्ट खालि एसे एम्फौ दङ ओमफ्राय माइगाब दं आरोना नुनाय नङा मोसानोसै माइरं जावनांगौ ना जानला मानला गानलाबाय थायानो माइगाब बुरजाबा सान्द्रिजों माबाबा सालिख'बा मोजां जायो आरोना बारा गैया ओरैनो एसेल' थाब दसेनो जावखांगोन आङो एसेबां मैला नङा माने मैलाबासो ओरैबायदि गोबाव लायोना जावनो बुंनांला आरोना लोगोफोर गरफा गरनै एसे अन्थाइथ' नङा माबा गोसोम मारैबा माबा मैला दं आरो माइगाबाबो एसेबां गैया आरो मोनफा मोननैल' बारा नङा ओमफ्राय दिनै बोथोरा एसे सान्दुं दुंफिनदों दायो मा होनो मिथिया बुंनो हाला आङो मैया बेलासियाव मा जादों होनब्ला प्रसाद जायैनि सिगां दुगैयैनि सिगां एसे जिरांदोंमोन ना बोथोरा ओमफ्राय कारपेट गांसे सुदोंमोन आङो नैबे खामसालिनिखौ ओमफ्राय माने रेक्सनि खोमोन ओमफ्राय बायदिसिना मा होनो बे रेक्सनि खोमोन सिथाबो कारपेटआवहाय आरो हा गानानै फैनाय माने बायदि मैला जानायखाय सुफैदोंमोन आरोना आङो अखाजों माखासे बोरैबा गेले जाबाय थानायखाय सुनानैहाय ओमफ्राय सान्दुं दुंबायना सान्दुं दुंनानै आं सानबाय कि थिङाव फोरानहैसै आं बायहेरायाव थाब रानथोंसै साननानै कारपेटखौ गांसेल' फोरानहैदोंमोन आरोना ओमफ्राय दाना एसे बेलासिखाबायमोन नालाय उनावहाय दानाबा दुगैखांबाय आइजोंबो फन रायलायबाय बेसेबांबा गोबावनो ओमफ्राय रायलायनानै उनावहाय आं होनबाय बोरायखौहाय आं प्रसाद जानो थांसै नों दा फैबाथाय गेटआ खुलिनानै हाबदो आं साबिखौ दोनलांनोसै होननानै बुंबाय आं ओमफ्राय दाना बे होनबाय आरोखि थांथ'नाङा दानो दाहाय थां र' दसे थानानै ओमफ्राय बोरैबाबा बे लाखिनाया मोजांबो जागारदों आरोना ओमफ्राय फुजाया जोबाखैमोन नालाय ओमफ्राय थाबाय दानाबा उनावहाय बावबाय बे फैबाय ओमफ्रायो एसे खामानि दामानि मावस्रांबाय आङो फुजाया जोबथ'वाखै होननायखाय ओमफ्राय बावै दानाबा मा जाखो कारपेटखौ लायनो बावगारबाय आरो आं हरसे थाबाय बेयावनो लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय मर्निंआवसो दहायो नुबाय आरोना आं आरो मैया थिखोनो रोङासै सानबाय आरोना आङो उपाय गैया माथो खालामनो थाबाय आरो इयावनो बिदि लानानैहाय बे खेरखाजोंहाय ओरै जावखाङो आरोना आङो माने माइरंखौ उन्दैनिफ्रायनो जावनो रोंखायोमोन दे उन्दैनिफ्राय माने
खामानि मावबोनांनाय ना बेनि थाखायनो रोङोमोन आरोना आङो ओमफ्राय आयौ बारा रोजाबाय माइरं लानाया बांद्राय बुरजाबा जावनो मोजां जाया आङो जल्दि जावनानै लागासिनो देखायबाय थाबाय लोगोफोर नोंसोरा दा बरिं मोनगोन दा माइरं जावनायखौनो देखायलायो होननानै दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर आं जावनानै लागासै थाबनो नै माइरं जावखांनानै बैग्रि जानो लादों सनालिजों आंजों माइरं जावखांबाय ओमफ्राय गस्लाया बे माइरंनि माबाखौ फुनलांजोब्बाय ओमफ्राय बैग्रि एसे जाना लानो सान्दुंबो जा मोजां दुंदों आरोना दिनै गोथाव मोनदों गोथाव दा बोरैबा खर' सानाय मोनदों आरोना दिनै बोथोरखौ मोजां बोथोर माने बोथोराथ' बिदिनोसै बोरैबा खर' सानाय मोनदां बैग्रि हाननाया नांदों गोथाव सान्दुङा जा मोदानदों रिक्सा दावराव जागासिनो दं नों जायालै रिक्सु बेखौ बैग्रिसो जायोबो बियो बैग्रिखौलाय जाबाय जायासै मा जेनेबा गारदो बेगरखौ बेगरखौ जामोन बिनि बिदिया माबोरै थावसो बियो लोंजायाना दा जा थाव लोंनाङा बे थावा एसे ओंखारफाखायो बिदिनो आइ थुलाव गाखोलायनानै नाहरबायलै सयथिबो जाला बेजों मा जाबावनो आरोना दावराव नों जायाथ' बैखौनो जा बैखौ बै आं होनायखौनो जा बेनोखा एखे बोरैबा उन्दुनो ओंखारनाय मोन्दों आङो माइरं जावखांनानै ओमफ्राय बेखायनो बेखौ एसे जाना होनां गोथावसो मानो जाखायजों नांबावनांगौ ना बे साम'सजों जाखानानै गारदो ओरैजाय नांबावो नांला गाबोन जानोसै मालाबा जानोसै जायो बांद्राय जाजायालै एसे जाग्रा जिनिस बिदा आं एफा दाना जानो लुगैलानो ओरैनो उन्दुनो ओंखारनाय मोननायखाय जादों आरोना आङो गोथाव जानो माबा आं जानायखौसो नायबाय बेखौ जाखांनानै जाखांबाय आङो फन फैना होदोंमोन आरोना बोराइनि मा होनो बाइक बानायग्रा मेकार फैनो नागिरदोंनो माबा जिनिस नायफैनोनो मिथिला आङो नायफैथोंसै बे फन हरदोंमोन नालाय बेखायनो आं जाखांबाय ओमफ्राय एसे खामानि दामानि मावनानै लागासै आङो दुगैस्रांनानै लानोसै दा मानसि फैबा दिगदार जागोन ना लोगोफोर स' दा जुदि सफैबासै आं दुगैयैसेयावनो दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर फाइनाली मेकाराबो सफैबाय आरोना लोगोफोर बैटरीটা নিয়ে যাব ঠিকই আছে না ব্যাটারিটা
সেই রাগ হয় বান্ধিয়ে রাখলেও আর সারিয়ে দিলেও ডিস্টার্ব করে যে আরে সমা যাও গ লসিস না থা শিরন ফল টুচর বুঝে গালি দিলে রাগ হয় কিরকম বা দেখে সুইচটাই গেছে না आं दुगैनो मोनाखै लोगोफोरनै ओमफ्राय बिदा आरो बिनानाव सानैया मेगि जाहैलायनो बेबो गोरानसो दावदै होनानै 20 थाखानि लाबोना होफैबाय आङो ओमफ्राय बे सारायखौ गोसोम होना मुगैनाङा दे लोगोफोर बे साराया फुबाबो खारला आरोना हाजारखि फुवा मानो बालाजों खारला जासिगोनानो मेगियाबो बिसिना मेगि गोरान रेडि मेगि